समाजनि बेरेखा हाबाफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो जायगा होबोआखै आरो इयुनावबो होनाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि बिथाङा। दिनै 2 अक्ट'बर माहारियारि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान। बेखौ उदखारि बेरेखा सान महरै फालिनाय जायो। बेनिनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो जिल्लानि मावखुलियाव उदखारि बेरेखा सान एबा माहारियारि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ उदालगुरि जिल्ला एबसुआबो फालियो। बे हाबाफारियावनो माहारियारि बिफा महात्मा गान्धीनि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि आरो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि बिथाङा। लोगोसे जिल्लानि सिङाव थानाय गासैबो दख'रानि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। दिनैनि गोथार सानाव आनन्द दैमारि बिथाङा फोरमायोदि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा समाजारि बेरेखा हाबा मावनायखौ माब्लाबाबो जायगा होनाय जानाय नङा होननानै फोरमायो। दिनै 2 अक्ट'बर 2022 मायथाइ बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सारा आसामनि बा मुलुगाव थानाय गासै बर' माहारिनि मोनसे माहारियारि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जिल्लानि मावख'आव दाफ्रोमबो जायगायाव माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान बेखौ फालिनाय जादों आरो बेखौ UN जेनेरेल एसेम्ब्लिया 2007 मायथाइनि 15 जुन खालि इन्टारनेशनेल नन भायलेन्स डे हिसाबै डिक्लेयार खालामबाय। दा थिग बिब्दिनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे गान्धी जयन्ती बे सानखौ अर्थात 2 अक्ट'बर सानखौ बोसोरफ्रोमबो नन भायलेन्स डे हिसाबै सेलेब्रेट खालामबोदों आरो दिनैबो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि मुसुखायाव बिबार बावनायजों लोगोसे बिथांनि जिउ जारिमिन आरो बिथांनि जा आदर्श बिथांनि जा सान्थौ आरो सानस्रि बेखौ लानानै मोनसे गुवारै सावरायलायनाय हाबाफारि लादों। दा बेयाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बै महात्मा गान्धी माहारिनि बिफा बिथाङा जि बुंलांनाय जि बानि जा आदर्श बेखौ लानानै थांबाय थायोब्ला सारा मुलुगनां मोनसे गोजोन मोनसे थासारिया फैगोन आरो बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समाव जिखिनि बर' हारिखौ गेरेमसा खालामनायनि जि सिमां बेखौ सिगाङाव दोननानै नन भायलेन्सखौ सिगाङाव लानानै माहारिनि बिफा महात्मा गान्धीया बुंलांनाय बाथ्राफोरखौ लानानैनो जोंनि सोमावसारनाय हाबाफारिफोरखौ लानानै फैनाय जादों। दा बिब्दिनो खोलोब खोलोबै बर' माहारिनि जा दावगानाय बर' माहारिनि जा जोंनि एचिभमेन्ट जिफोर जाफैबाय बे एचिभमेन्ट जाफैनायनि आन्दोआव दं बे मोनसे मोजां गोथार मोनसे आदर्शखौ लानानै फैनायनि कारनाव जोङो साक्सेस जाफैनो हादों बेखौ जोङो दिनै फोरमायनो हायो। मानो होनब्ला सैथो बाथ्राया सानफ्रोमबो सैथोयैनो थागोन जुगे जुगे सैथोयैनो थागोन। दा बे सैथो मोनसे अराय गोथार सानस्रिखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनैबो आवगायदों आरो फैबाय थानाय इयुनावबो जोंनि बर' माहारिखौ दानाय बा बे ओनसोलखौ मोजां मोनसे सान्थि मोनसे परिबेक दानायाव दुलाराय बर' फरायसा आफादा अहरह खामानि मावबोदों आरो मावलांबायबो थागोन। जिखिनि एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर दङ समाजाव जायखौ गाज्रि होननानै गनायो बै गाज्रि होननानै गनायनाय बाथ्राफोरखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो समाजाव जायगा होबोआखै बा जोंनि अर्गेनाइजेसनाव जायगा होबोआखै इयुनावबो जायगा होबोनाय नङा। दा थिग बिब्दिनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे समाव बे आगानखौ होफैबाय होनना जों फोरमायनो मोनदों आरो दिनै 2 अक्ट'बर जि गान्धी जयन्ती नन भायलेन्स इन्टारनेशनेल नन भायलेन्स डे दा बेखौ जोङो दिनै मोनफ्रोमबो जिल्लानि हेडक्वार्टाराव बा जिल्लानि मावखुलियाव सेलेब्रेट खालामदों। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सेलेब्रेट खालामनाय बेयाव बाहागो लाफैनो होननानै फिनै आङो जोबोद गोजोननाय मोनदों बेखौ फोरमायनाय जाबाय। नंगौ दिनै जोंनि हारियावल' नङा जोंनि आसाम बा जोंनि भारतबर्षआवल' नङा सारा बुहुम नाङैनो दिनै समाजनि बेरेखा रायजोनि बेरेखा हादोरनि बेरेखा खामानि मावग्रा साफा सानै मानसिफ्रा थायो। थेवब्लाबो दिनै दुलाराय मुलुगावनो दिनै इन्टारनेशनेल नन भायलेन्स डे हिसाबै गान्धी जयन्तीखौ सेलेब्रेट खालामदों। मानोना बिथाङा मोनसे नन भायलेन्सनि मोनसे आदर्शखौ लानानै भारतबर्षखौ सोमावसारनानै उदांस्रि खालामबाय आरो बे सोमावसारनाय समाव जिखिनि नन भायलेन्सनि मोन्थोरखौ बिथाङा लाना थांनाय समाव
सारा भारतनि गासै रायजो राजाफ्रा मदद खालामबोदों दा बेयाव जों नुनो मोन्दोंमोन जाय बिथांमोना उदखारि खामानि मावो बै उदखारि खामानि मावनाया बे नन भायलेन्सनि जा मोन्थोर बिनि मोन्थोरनि जि सान्थौ आरो सानस्रिनि जि खामानि मावलांनाय दा बेयाव गोबांथार उदखारि खामानिफ्रा हारसिंनो गोमालांनो गोनां जादोंमोन दा दिनैबो जोंनि गेजेराव बर' माहारिनि गेजेरावबो भायलेन्स खालामग्रा एन्टि ससियेल एक्टिभिटिस मावग्रा गोबांथार सुबुं गैयाब्लाबो दंबावो दा बेफोरखौ जोङो दिनै एसे गाबोन एसे बुजायनानै फोरोंनानै दा बिथांमोन बायदिखौ आखायाव स्किल गैयै मानसिखौ स्किल गोनां खालामनानै गाव थांना थानो हानाय परिबेकखौ खालामलांनायनि मोजां मोनसे सोलोंथाइ जायखौ जों गुन गोनां सोलोंथाइ जायखौ जोङो स्किल कुवालिटि स्किलनि इडुकेसन बेफोरखौ लाहोनानै जोंनि गेजेराव जे यां जेनेरेसन यांस्टार्स बिथांमोनखौ मोजां मोनसे लामाजों थांहोनायनि परिबेकखौ बानायबाय थादों दा आसा खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेबायदिनो फैबाय थानाय समाव सासे एन्टि ससियेल एक्टिभिटिस मावग्रा लाइमोन सेंग्राया सिख्लाया समाजनि बेरेखा मावग्रा मानसिया बे रोखोमनि मोजां लामाखौ नुयोब्ला दिनै एसे गाबोन एसे जोबनानै जोंनि समाजाव मोजां मोनसे परिबेकआ फैगोन बेखौ जों आसा खालामनो हायो मानो होनब्ला एन्टि ससियेल एक्टिभिटिस मावग्रा मानसिफ्रा सानफ्रोमबो मोजां खामानिनि नोजोरखौ नायफ्लाङा दा ओंखायनो बै मानसिफोरनि गेजेराव जोंनियाव मोजां मोनसे खामानिखौ मोजां मोनसे गुनखौ सोहैनो हानाय जिखिनि जोङो मबिलाइज खालामनांगौ फोरोंहैनो हानाय मोनसे परिबेक दानांगौ बे दानाय हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावबाय थादों जेरै जोङो उन्दै समनिफ्रायनो फरायसालि समनिफ्रायनो गुन गोनां सोलोंथाइखौ लानांगौ फरायसालि समनिफ्रायनो जों बुंदों स्किलनि इडुकेसनखौ लाफालांनांगौ दा अब्लाना जोङो जोंनि आखायाव थांनानै थानो हानाय मोनसे जि माने हाथियार मोजां गुन बे थायोब्ला गाज्रि साननाय गाज्रि मोनसे परिबेकआ बै मानसिनियाव जन्म जाया दा बेखायनो साफा बे रोखोमनि जोङो खालामलांबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव जोंनि गेजेराव जेखिनि एन्टि ससियेल एक्टिभिटिस मावग्रा बा भायलेन्स खालामग्रा मानसिफोरा खमायलांगोन बेखौ जों आसा खालामनो हायो बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 9365531 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन